Lila sama apa? Oh, sorry. Sorry. Right? Betul. Goलैदों बाबुआ गोलैदों ना हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे ओमफ्राय नायलांदोलाय नोंथांमोना दिनैनि आंनिया मारै मा खालामो मा मायो दिना मारै थाङोलाय नायलाय आंखौ बोगासिनो खिथुथिं बाबुआ मानो अबाव फैनो गोलैदों बियो दहाय बाथरुमावहाय दुगैनायाव आंजों दंफाबाय थायोमोन ना आंबो सिन्था खालाम थुखैदोंमोन आरोना ओमफ्राय आं गोलैजानो गिनानैनो आंजों लाखिबाय थादोंमोन आरो आं बामना लांगोन इदि होननानै बुरखाय लाखिबाय थादोंमोन बामजा नागिरा ना हारसिं फैनो नागिरो दैया गाखोनो हाला नालाय आंखौ बेयाव थिखोनोसै दे इयो जाबाय नाङा दे नाङा नांजानो गिदों नाङा दे मा आखिगोन दे आखिबाय थादे आङो ओंखाम संनोसै माबा माबि खालामनि आङो दे द' संनि आं दे बेदर चिकेन संनि चिकेन नों जागोन ना दे आखि बेयावनो फैफिनना रायलायलायबाय आङो माने आङो बेखौ लाखिबाय थाखादोंमोन गोलैजानो गिनानै दैखराबोथ' आरो गाख्ला जाजोब्बायना गोलैबाथ' माबाथारगोन होननानै जों माबाबाय थाखायो ओमफ्राय थेवबो बिदिबाबो बेफोरबायदि माबा समावहाय हाजार नोङो माबा खालामबाबो मालाबा समाव जाखायो होननायानो जाबाय जेबोथ' जायाखै इसिबां मानि थेवबाबो आरोना लाखिबाय थादोंमोन आंबो जाखाबायमोन फैखाथारसिगौमोन ओमफ्राय बेयावनो बियो फैनोबो एसेबां अख्रा खालामाखैमोन खालामनाया हारसिङै बाराद्राय आं थगायनानै माबानायाव थादोंमोन आरोना ओमफ्राय बेयावनो बिबैया होनहरबाय दरखौ थाहैनानै फैदो होनहरबाय ओमफ्राय दाना आंबो सानबाय दे होमबालाय थांथोंसै बिफायाबो माबाबायबा होननानै दे होमबालाय थांदो होननानै आङो माबाबाय आरोना ओमफ्राय बे फैबाय बेयावनो गालिननानै गोलैबाय आरोना खुग्लुबनानै गोलैदों ओमफ्राय उदैयावहाय ओरै गोजा जाजोबदों दुलुजोबदों आरोना मोनसे गोलाव ओरै माबा थै गलाय माबादों ओमफ्राय दुलुदों आरोना बाखि जेबो जायाखै जेबो नङा एसेबां मानि थेवबो आं खोन्थाबाय नोंथांमोननो ओमफ्राय बिसोरथ' गियोना बेफोरबायदि गोलैबा ओमफ्राय गाबबाय आरो एसे ओमफ्राय आङो दा बयलार एसे लाबोदोंमोन बयलारखौ रुदों आरोना रुगासिनो ओमफ्राय आं सामब्राम गुफुर माबा माबि इसोरखौ जगार खालामनोसै दालि संग्रोनोसै ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना बेदरखौ रुवाबा जाजाया आरो नै बिदि ओंखारनायखौ आं बालायलायबावोसो मालाबाथाय बोरैबा मैला ओंखारजोबो बिफाया बाहेरायाव माबा खालामगासिनो इयाव थांफानो नागिरदों फैनो होनहरदों नालाय मिसकल बोखोलायना माबादों आंखौ दर फांथेना दोनजादोंमोन बाबुआ नोङो दा लेथ्रा गेलेनानै दुगैबा आलौ जागोन र' दोलानायाव थां दा गाबबाथाय आङो दोलानायाव आरो माबाना होबावगोन आं नोंखौ गाबनो मोना दे दाहाय आलौबाथाय दै नांबा मिथिबाय गाबां होनदे दलर नाय सायाव सान्दुंथार सायाव थागोन आं बाबु नै साराय गुदुं नांजालायबाय दिनै बिमाबो फिसाबो खुनि जाबाय एकदमबारे जा आलु खादों एसे मोजाङैनो नांदों डाइरेक्ट बिगुरानो थनथ्र'नाय बायदि मोरैबा मा होननांगौ दहनाय बायदि जाखादों आरोना ओमफ्राय आङो कलगेटखौ होनानै लादों नै एसे आराम मोनो होननायखाय जि आलौनाय मोनगासिनो दाबो दिनै बिमाबो फिसाबो मा ग्रह नांबाय खोमा एकदमबारे
ए मा हाखर खुरजोबखो नोङो हो ए माराम राम जाजोब्बाय माथो माबायदि हागोजि गेलेजोबदों नोङो दा मारै दुगैगोन आलु जागोन नोङो दा गारिया होननाय गारियाव नांदों नामा होननाय नायनि होननाय हाया होननाय होननाय गिदिंनाय ए होननाय बयथिं होननाय मामिनाव बाथाम ना मामिनाव दांना दा दुगैबासो जागोन र' नोङो मानदों दाना आंथ' खुरखाया हाखौ दाङा आङो मोनजोबखाबायानो दा दुगैस्लाबनो नागिरजानाय नङा बियो मोजाङै दा मोजाङै दुगैजानो नागिरनाय नङा गाबलु गाबला जागोन ओंखारदो बाबु दुगैहैदो थांथ' ओंखाम जाया नों ओंखाम जाया बाबु एकथा बारबायानो खोमा बेयावनो मोजां ए ए ए ए ए है आयौ मोसागोन थांदो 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 दुगैहैदो थां हालेवदों बाबुआबो ना हालेवदों नोङो औ सर बे आथिङा मा जाखोमोनलाय आथिङा मामिनाबो बिदि होनदों मामिबो ओइ मामिबो बाबुबो दिनै रबिबार ग्रह नांदों ओइ सायो बिगुरानो थन्थ्र' जोबलायलायदों बाबु कलगेट फुनना लादों आं सान्दुं दुंबाय थादों नालाय आराम स्रां स्रां नुलायबायनाय जायगाफोरखौ आरो जोंना मिस्टारा हाग्राफोरखौ एसे माबादों स्रां खालामदों जि लांफैबाय आं दासो दिनै बानानै लांफैयाखैमोन आं दा लायसिगोनलै होननानै थादोंमोन नै मोनालायबायानो बाबुआ दाबो सिखारासै ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोननो सानबाय बाबुआ माला सिखारो सिखारथोंसै जोङो साहा लोंग्रोनोसै ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय